우라이나 마블이 자크 비프르 साइक्लं जोंहा आरो बे बुहुमाव गैलिया जोंखौ नागारनानै थांबाय दा जों माबोरै थाबावगोन आइनि अनगा हरखाबै आयंआबो नागारनानै थांबाय बिब्दि साइक्लं आं थानोनो सुखुवासै एसेबो आरोथ' साइक्लं बिसिनि आयंखौबो आयं हौवाखौ थानायाव हरबाय साइक्लं आफाखौ पुलिसआ हमना लाना थांबाय नोंसिनि न'आवथ' मा जाबाय थाखो दे हरखाबैनो बेबायदि दाख्लैफोरसो फुजानि बेसेबा हेपिमोन औलै साइक्लं दाथ' आदायाबो गैला मानेथ' जेबो खबरखौनो लाथारासै जोंखौ बाजै हारसिं दङ ओमफ्राय जोंहा आब'ल'सै दा न'आव ओमफ्राय नोंस्रा बाजैयाबो मोनथिया आरो नोंसिनि आदाया बहा थांखो मोनथियालै साइक्लं बाजैयाबो बिसिना दाथ' गोबां खस्थ' जासिगोन ना नोंस्रा न'आव आं थांनो नामा माने दा नोंसिनाव आंथ' लादे साइक्लं नों हायोबा आंनो 2000ल' होलांग्रोदो फैसाखौ बिराद इमारजेन्सि जाबायना दा न'आवबो फैसा गैया आइयाबो बिब्दि जाबाय आफायाबो पुलिसाव थांबाय गोबां खस्थ' सोलिगासिनो बायदिलै बे उरायनायाबो ओमफ्राय साइक्लंनाव फैसा लुबैबाय थायो नोंनिफ्राय एसे एनै हेल्प बियाबा आं सोरनिफ्राय बिबावनो साइक्लं उरायना नोंनि दुखुखौ आं नायनो हाया नोंथ' मोनथिखायोना नों दुखु दाजा दे आइया आंनो आबैनि मुलि बायनो थाखाय 4000 हरखादोंमोन 2000खौ आं उरायनानै होलांसैलै बाखि मा जायो उनाव आइखौ मानिबा थाखाय इउज खालामनांबाय होनसै आङो र' बिमायाथ' बिदि जानायावबो माबा फैसानिल' लुबैयाथार बियो दालाय फैसानि जा जोंहा खस्थ' जाखासिगोन र' बिदिनो लायाबा फैसाखौ आरो फैसा थाखानिथ' प्रब्लेम जाखाबायना आफायाबो जेलावसो आइयाबो थैनानै थांबाय आब'नावबो गैखायानो बाजैयाथ' उदायखिया आदायाबो खारबायबा प्लिज साइक्लं नों गाज्रि मोनाबा दङबा 2000खौनो होलांथ'दो आंनो नांगौ जादों उरायना न'आव लाखिदो बेखौनो थेंक इउ साइक्लं नों आंखौ थारैनो जोबोद बुजिमारोदे जाम्बासो बे साइक्लंआबो आरो बे उरायनायाबो थगायना लानायाव जि दंसै मानिया दे न'खराव प्रब्लेम जादों नाथाय साइक्लंनिफ्राय फैसाबो जायो आरो बेखौ फिदिंबायबो थायो बिसरा नाथायबा साइक्लं नों जुदि आंखौ मोजां मोननायमोनबाना आंथ' माब्लाबाबो नोंखौ फैसानि थाखाय मोजां मोनामोन दे नाथाय आं बायदि बेफोरबायदि महर गैयैखौलाय सोर फसायनो दे दाथ' फुजा मेला गासैबो जोबस्रांजोब्बाय एबाराव बे दायनिगिरिया नोंखौ बिदि खालामनायखौ साजा होनो एसे माबा बेबस्था लादो मिथिदों जावैसो आयै जों दायोनो थांगोन आरो खबरदारहाय बिनि खोथाखौ एसेबो खोनासंबो नाङा लानाङाबो आरो बिजों थगायजानाङा नोंसोरो डाइरेक्ट जेलाव सोखा बिमा फिसानो सानैखौबो गाज्रि मानसिखौलाय हामाथो बाहेरायाव दोनबाय थानो नोंहा पावार दंहाय जावैसो नोंखौ किडनेप खालामदों जेराव बिसोरो नोंनि गोसो गैयि मथे नोंखौथ' एकदम जबरदस्ति दोनदों नङा होमबा बेखायनो पावार दं नोंस्राबो बेखौ जेलाव सोनो थाखाय बिस्रा दायनिगिरि जाबायना दायो आयै आं सानखानायसो आरो फिसाला दं गथ' दं माबा माबि हेनथेन होननानै आरो फावसायनाङा डाइरेक्ट बिसोरखौ केस होखा मोजाङैनो आङा फाङा बेफोरबायदि मालायनि जिउआव नोंहा जुलिया आंनि फिसाजोंसो जादोंना बेखायनो बिहा मा मोन्थाय दङहाय मा मोन्थाय दं गुमै लागावना होखा सालाखौ नोंखौ बेबायदि खालामनायखौ जागोन दे आरो आयै जों बुंखाबायानो थांगोन होननानै बासिनो मोना जेरावखि खारखोमाथों पुलिसजों होसोजानाय बायदि खालाम बिखौ सालिखौ मालायनि जावैसोखौ किडनेप खालामग्रानो बिसोरो मालायनि जिउखौ धंस खालामनो सानग्रा बेफोरबायदिजोंलाय मा मोनगोनहाय बियो हो मालायनि हौवाखौ बिदि सेखौ मालाय आयै जागोन मानसियानो एसे बोरैबा खालै बियो सैमा फाग्लिसो बियो आयै माबा सानजों खिथु एकदम खारफाबाय थाग्रा दासिमबो बुजिनोनो रोङा गथ' गोरलै बायदिसो गथ' गोरलैयाबो एसे मेलेम दंबावो बुजिनो थाखाय बेना एसेबो गैया आयै जुजाय गोजा गासिबो जिखिया आं बिसोरखौ जेलाव थाबासो गोसोआ स्रां मोनगोन नोंसिनि जिउआव बिदि थांलाय फैलाय खालामबालाय मा जानोसै संसार जानाया नोंसिना दा नोंस्रा जुलि जाबाय संसारखौथ' मोजां जानांगोन ना दा आंबो गनायनाय हिसाबै ओरैनो गनायाखैहाय आं जावैसो नों बेजों जेबो लेनदेन लाखिला होननायखायसो नुदों मिस्टार जोंहा आइया मा बुंदों नोंखुनजिया गोसोआव लाबाय दा लाबायथ' आरो लिथुनथुलि ओमफ्राय गोसोआवबो लाबाय आं बुजिखाबायबो ना माथो आंथ' गाज्रि जायाखैना आयै जाबाय दे रांखिनि बिखुनजो बायदि दा देखायबाय दाथासै आरो नोङो अनफिनदो हनै जावैसोखौबो फोथायनायाथ' फोथायबाय नोंखौ एबार फिन खेबसेबाव आरो
आं आसा खालामो जे नोङो फिउचारावबो बिदि आंनि फिसाजोखौ जेबो धोखा होआ जेबो दुखु होआ होननानै नङाब्ला हरै दिगदार जागोनहाय डाइरेक्ट खोथा दे आंबो खोथा होखाबाय आयै आरोबा गुमियाथ' खारफाखालाना आयै बेजों बांद्राय टेनसन दालासै दे गुमियाथ' हनै आब'जों दंना दंब्लाबो बिसोर मालाय खम नामा बिमा फिसा बिराद सैथान बिसोरो नुवाखै सैथानानो जा जियानो जा आयै एसेबांबो बिस्रा माबा हाखाया बांद्रायबाबो जों केस होबा जों देरहागोन र' नाथाय प्रुफ गैयाबा एसे मुस्किल जायो आरोना अब्लाबोथ' बिसोर बोरै बारग'नानै थानो थाया दे आयै अब्लाबो जों केस होखागोन बैलाय साना माखासे खोथा मोनथिखाबाय जेराव आरो किडनेप खालामखादोंबा बिखौ बिनि फन लकेसन माबा माबि बेफोरखौ नायनानै जों बिसोरखौ केस होगोन र' औ है थां दिनैनो है दसे थानानै थांखादोबो बारा गोबाव गारा खालामबाय दाथारसै बेफोरबायदिखौ साला लोखि साराफोरखौ औ आयै ओमफ्राय सान साया लोंद' दा गुसु जागोन ना सा नांबावगौ नङाथाय माथो सा नांबावगौमोन नामा जावैसोनो आंहा बावलायलांबायसो नै रायलाय होनलायनो गथ'आ दा मोनगोनसोहाय बे आंजों आयै मोजां ना आसुगुर बायदि मोनखायो दे आङो बिखौबाथाय हासुं मेथाइखौ जानो मार मोजां मोनखायो उन्दैनिफ्रायनो खिसारा गथ'आ मा खालामनाय जायो बेफोरा थाद दोन बेफोरो जाग्रा बुस्थु नालाय मोजां जाहाय मा गेलेनाय देलाय जानाय सिन्थायनो बे नालाय थोद थुनथुलि मा खालामोब्रा नोंलाय है गोथाव मोनखायो आं आइ बेफोरखौ जानो मानसियानो ना थङालियानो मा होनबावनो आरो बेखौबो आरे आंनि थोद फथि थुनथुलि एसे जादो न' गोथाव ना सान बरिया नांखायो नायदोनै खिसाराना फावा बेनालाय माथो बुंबावनोहाय जावैसो बिदिनोसै आरो जेबो नङा दे आयै आंलाय मोनथिखायोना बेखौलाय अफ' आयै दालायथ' लाइफआव इसेबां टेनसन सोलिगासिनो दसे समबो एसे मस्ति खालामनांगौ आरो लाइफनि टेनसनफोरखौ बावगारनायनि थाखाय आरो माब्लाबा एनि प्रब्लेम नों आंखौ नांगौ जायोबा आंखौ बुंबानो जाबाय दे हानायखिनिखौ आं मदद खालामनो नाजागोन थेंक इउ स' माच साइक्लं थेंक इउ ओमफ्राय आं आबैमोननावसो दंफैयो नालाय आइयाबो नेगासिनो मुलि लांफैदोंमोन आं आबैनि जोंहाबो आबैया गोसायैनो लोमजागासिनो नोंसिनावबो दिनै लांथ'लाबा आं माब्लाबा थांसै होनबा दे आंबो ओंखारलांसै जागोन दे साइक्लं दिनै नांथ'ला मानो होनबा जोंहाबो उसुबिदाखा नालाय आरो नों थांबाबा मा सानगोन मा बुंगोन बिदि आरोना माखासे आरो प्रब्लेम जाबावगोन अके आइ आन्डारस्टेन्ड आं बुजिखायो दे होमबा नोंसोरबो दा थांदो आं ओंखारलांग्रोनोसै दे साइक्लं दे होमबा ना सनालि आं थांसै बाय उरायना बाय येस नुबायना सनालि आंनि बयफ्रेन्डआ आंखौ मार अनसायखायो आरोथ' बयफ्रेन्डफोरनिफ्राय फैसा बेबायदि लायाबा माथो आरोना आयु ओमफ्राय माबा उरायना नोङो थ' साइक्लंनिफ्रायल' बिदि माबाया खोमानो माखासेफोरालाय जाम्बि आजिखालि सासेल' बयफ्रेन्ड लानानै मा मोननो बेजों बापिजों मिथिगौना माब्लानि समाव मा जायो सासेल'जों थाबाय थानानै बोरै जानो बरिंसो माथो आरो थाखा फैसाजोंसो मतलब आंहालाय फैसानि मोदोमनाय खुशबुआनो एकदम आलदा फैखायो आंनाव आरोबा मिथिगौना नों दाथ' आंखौ रावबो बादा होग्राबो गैबावलासो न'आवबो आफायाबो जेलाव थांबाय आइयाबो एसे रक्ट खालामोमोन नालाय उफाय गैया सम जाब्लालाय थांखानांगोनखा फैसा गावनि बिमा थैदों बिहा दुखुआनो खम नामा बोरैबा बुंखायो नै मोजांबाबो गाज्रिबाबो आंथ' आइखौ जा अनखायो आरो बेबायदि जाब्लाथ' आंथ' एकदम गोसानो बायग्लिजोबगौमोन बेहा माबा फुर्टिसो ओइ सनालि थ'दो थांसै बेहायनो थाबाय थानोसै ना माथो दा नङाबा आब'आबो नागिरलायगोन जोंहाबो न'आव एसे उसुबिदा नालाय थ'दो नोंनासो मालाय बयफ्रेन्डफोरा जा अनखायो न' औ जाम्बिलाय नोंहाबो फथायनानै लादो सोरखौबा सासे नोंहाथ' सासेयानो गैजाया खोमा न' नाथाय जाम्बि बेसेथो बिदि थागोन नोंलाय सिंगेलनो नोंनाबो कालारा एसे गोसोम ना डन्ट माइन्ड नाथाय नंगौ नालाय जेबो नङा अब्लाबो सोरबा मोजां मोनो कालारफोरखौ नाया ना नों टेनसन लानाङा आजिखालिथ' बिउटि पार्लाराव गासिबो जादु बायदि मेजिक जाजोबो ना नोंनि महराबो समायना खालामबानो जागोन दे नाङालै अबावबा आं देलायाबाबो बेनोखासै आंनालाय महरा ओमफ्राय उरायना नोंसिना बै माबायालाय नोंसिनि मामाय उन्दैया माब्लाबाबो खबर मोनासै मिथिथारखो गैया जा बिउटिफुल जाखागौमोन गथ'आ बेबो सेंग्रा देरबा हेन्डसामनो जोंना मिथिसारा बबेहायबा थांखो सोरबा लांखो पापिया जोंनि मिथिसार माबाखौ आंनि मामाय सनाखौनो नाथाय सानसे माब्लाबाथ' लोगो मोनखागोन आंबो मिथिसारखौ बेनोथ' मिथिसारा आंबो नुदोंना गुफुर एकदम हेन्डसाम जाथारगौमोनलै सोरबा गाज्रि नोजोर लगायदों दे आरो
ओइ दाब' मेथाइखौ नों जायाबा हरदोलै आंजों दा जाजाजोबगोन नोङो नै नोङो गथ' बांद्राय दाजादै जासुलानो दे बैयाव थांनानै फैखांबा नोंसोरो मैगं फोनो दङ आंहा जायगाखौ एसे हालौना होदो जावैसो आं हालौनो आयै सान्नु दा दाना बिखुनजोजों बायदि बायदि थिनजाबायना नोङो हालौथ' नांखासिगोन नों एबार हो रोंगोना रोङा फालाय रोंगोना रोङा जाखोसै जावैसो रोंगौ दे आयै मानोथो रोङा जानोब्रा हालौनायखौलाय हामबाय दे आयै रोंखा राखा बिजामादैखौनो मोनबाय नोङो खामानिखौबो रोंखायो नै बेखौबा नों रागा जोङो खामानिया उनाव जाबासो मिन्थिगोन दा आं नायखांबासो फोथायो माने नुबा मेगनजों जोंहा आइया मैगं माबा माबि फोनायाव बिराद एक्सपार्ट थारलै गुमै बिराद मैगं माबा माबि मैद्रु माबा माबि फोखायो आरोना दे टेनसन गैया आयै जोङो देनांहाय मैगंनि बिजनेस खालामबाबो लस गैला आरोना दानि जुगावलाय आरो मा मैगंनि दामफोरा अरखि बायदिखासैना हाथायफोराव ना सानना जोंहा जेरैबाबो सोलिनो हाखागोन दा ने आंनि सना माइनाव दे ओमफ्राय साया खापसे लायबावदोब्रा गोथाव मोनलोंदोंमोनलां नै बिखुनजो जासिनायावबो माखौबा जेबो बुङाखै लाजिदो नामा नोंहो बावलाय लाजिबायनोब्रा लाजिबा आं दाहालागै न'आवसो थांफिनसिगौमोन माथो लाजियालै सानाबो जानला मोनला नायथारगोन आं बे जावैसोखौ मोनबेसे खामानि थिननायखौ मावो हायोना हाया थिनखानांगौहाय मानोथो जावैसो जाथारदों बेलाय ओरैनो सायावल' रोंगौ होनबा जायाना एसे न'नि खामानिफोरखौबो रोंजोबनांगोनथ' आरो बरिया दे आयै गुमैनि एबार मावनाय दांनाय नोंबो मोनसिगोन माथो हेल्पनो एकदमबारे फुरा नंनायाथ' नंगौ र' आदा थेवबो नायनोसै नोंगुमैया मा खामानिखौ हायो ओरैनो मावा दाङा मोनजायाहाय दानि जुगाव जावैसोआथ' आरो दाय दंखायो नालाय आंनि थिननायफोरखौ मावजोबनो हाबासो देनां आंनि माबा बियो जावैसो जाथारगोन आरोना गोसो गोरबोजोंबाबो बारा जोंबाय थानांलालै आयै ओरैनोबा नोंनि थाखायनो आब' गुमैनि हाबाखौबो मोनजास्रायासैना जोंहा जेबो नङा दे आथिमंगल दङना आथिमंगलखौ देनां मोजां माबानानै सम जाब्ला बानायसै आरो उनफ्रावबाबो दे होमबालाय आयै हाबाखौथ' मोनजायासै आथिमंगलखौनो जानोसै आब'निखौ देनां माथो बे जिउनि प्रब्लेमफ्रा माखासे स्रां जाग्रोथों उनावहाय मोजां माबा सान्थि मथन सम लानानै खालामसै आरो नुबायना मालायबा मालाय खायफाना मालाय फैसा दंना दं आरो हरग्रा थायोना थायो मालाय आंहासो बिनि फन फैलाय बैनि फन फैलाय फैसानो लानायाथ' लादों र' आङो लाया नङा अब्लाबो दा सुख'नो थाखायनो दा आंनावनो फैसा गैया जादो र' फिसालायाबो साख्रि गैया खामानि गैया बहानि मोननो फिसाइनिफ्रायबो एसेबां फैसा मोननो थांला आरो आंनावबोथ' थायानोखा फैसायानो सोरबा हरग्राबो गैखाया बेफोरबायदि आंनाथ' थायोना थायो थामारलै खायसेना हलेबा माथो बुंबावनो आरो दानि जुगखौलाय ना बेफोरबायदि बिबानो मोननाय सोरबा हरग्रा थानाय मोनबा आंहाबो आयु खोथायानो बेलेग जागौमोनहाय ससियेल मिडियायावबो मा नुनो मोनोहाय दानि जुगाव नाथायबा आंहाबो फैसानि गन्डगलानो बाराद्राय जाबायना बे फैलाय न'आवबो गाबफैबाय थायो मा खालामबावनो बहा थाथुमबावनो आंलायो दाहारजोंनो थैलांसिगोन बायदिसो मोनबाय आंहा फैसा बिदि दाहार लादोंबाबो खुनु खामानियाव फैयासै बोरै जोबलांजोबो फात्ताखौनो मोनलायलाङा दा सुख' आरो फैसाखौ हायानो माथो बुंबावनो दानो दं दानो गैया होननाया बेनो आरो फैसा थाखायाबो थाबाय थाया होननाया आयै आदा मन्थुआलाय माबा दखानाव थिनहरदोंमोन आं आबा बे हाथायाव थांना फैथों होननानै दसे बेदर एसे लायनो खोन्थादां दे होमबालाय आयै आंबो मोनथिबा थांफागौमोन ससे दखानसिम नाङाहाय मानसियानो दाबो हामजोबाखै आरो दखाननो बेना मोजां हामग्रो आरो बिदि बेरायनायखौ गोसोखांबावदों ससेखिनिबाबो आं थांनोथ'वा दानो दसे रेस्ट लाथार आबा आयै माथो खालामबाय थानोब्रा जिराय बरिं मोनोना मबाइलखौबो बेसे नायबावनोरा मा जानो बरिं मोनबाबोथ' बुहुमाव मा जादों फनाव नुजोबखायो माथो आजिखालि आबा नोंबो बेफोरबायदि गोजाव नाङाहाय रावनिबो अननायाव फैसा थाखा होनायफोराव मा बुंलाबायखोब्रा आयै माने आं बुंदों आरो सोरबाफोर हिनजावनि चक्करबाबो नोङो बांद्राय गोसोखौ होसारनानै फैसा थाखा लुथिनो नाङा आरोना लुथिनो माने लुथायनो नाङा आरोना जानला मोनला आयै आंलाय सोरनो बेबायदि माबाया नङाहाय दालायथ' नुवा बुहुमाव मा सोलिया फनावनो माबा माबि नुलाबाय थायोना बेफोरखौ होनदों आरो मा लाथ'नाय होथ'नाय बेफोरबायदि चक्कर खालामनाङा दै आबा नोंहा ओरैनोबा जोंफ्रानो फैसानि बेसे आंखाल फाग्ला जादों आयै बेफोरबायदि आंनो मेहेरा मा बुंनाय जाखोरा बे आयै आंहाबा फैसानि नांगौ जायोलै बेसेबांबा आरो बेबायदि गारलाबायनो आं फैसाफोरखौ सोर मा जादों मा जायाखै मा मोनथिनोब्रा आयै नोंलाय माथो आंखौसो जानला मोनला सानखो थोद आं बेबायदि नङालै
बुंबाय आरो हायाबा आंहाबो फैसानि दाहारानो नै सुख'बाबो सुख'नो हायि जादोंना बेखायनो नोंखौबो सोरनोबा बेफोरबायदि हरथ'नाय दंबा एसे गिनो नांगौना आबा गैयालै आयै आंखौ बेबायदि नुफेरनाय नोङो मालाबा खोनाफेरनाय हामबायसै दे आबा होमबालाय बिसास गैयाना दानि जुगाव थां आबा रेस्ट लाहैबाव थां उन्दुना थाहैथ' नङाबा जिरायनानै बिदि गसंबायबो दाथा डक्टरा नोंखौ एकदम फुरा रेस्ट लानो खोन्थादोंना जागोन दे आयै माथो आंलाय रेस्टखौनो लागासिनोखा माला साननैसो थांबावगोन ओमफ्रायसो फुरा थिग जासिगोन आङो जागोन दे बेफोरखौबो सत्य खालामना लाया नोंनोथ' ना नङा एसे फुजानि नामाव बेरायदोंमोनब्रा आयै लोगोनिसो दायना आंनिथ' दाय नङा आंथ' थांफादोंल'सो जियानो जा दे थांदो दसे जिरायनानै थाहैथ' रुमाव दा नोंदाया फैबा आं माबा मोनसे नों फुरि जानो होन्दोंमोन ना आंथ' एवनायबो बारा गलबो जाया एवनायाव बारा थिखुवाहाय आंनिया फुलियाना आयै नों दाबो ना बांद्राय संनो खावनोखौ रोंमारालै एसे सोलोंब्रा हनै मालाय जुरि मावबामबा खबरदार आबा मालायजों रुजुनांगौबा आंखौ आं रोङियानो जाथों थेवबो आं नांगौबा हारसिङै इउटुबाव नायै नायै सोलोंगोन बे जुरिजों सोलोंनांगौनि गोनांथि गैया बेजों रुजुनाङाहाय आंखौ आबा सरि मम जेबो नंला दे बाद होदो रोंनांगौबा रोंखायोलै आयै संलांबाय था बेबायदिनो गोदान गोदान माबा आरोना रेसिपि होमबानो जालांगोन दे आं दसे टिभिसो नायनोसै होमबा आयै मबाइलबो नायनो बाथ'बायलै दे होमबालाय फिसालायाबो सेंग्रा जाहैबाय नालाय गिनायबो मोनो लां गोसो सिङाव सोरजोंबा चाक्कार माबा माबि आरो बिदिनो उनाव खोनाबानोथ' जारला जागोन ना दे नङाबालाय नङासै आरो फोथायो आंबो फिसालाखौ एसेबाबो सेंग्राखौथ' मा बुंनो आंनि फिसालाखौबो आजिखालिबा हनै खायसेखौथ' बिदिनो खोनायोना जानला मानलानो बम गावनाय सानाबो सफैथारसै माथो नै दुम दुम दाम दाम आयै खोनासंनोसो बालायसिगोनलै जेबो गिनांगौ खोथा गैया सान आङो फनावबो रायलायहरखाबायमोन सारा फैनो एसे सम नांबावगोन जों दसे नेबावनांगोन आरो जायखिया सारजों मोजां रायलायलांसै ओमफ्राय बेखौ दिनै एफआइआर होना गालांखानोसै सनाखौ आंहा प्रब्लेम जायामोनबा सान बेफोरबायदि आङो माबा दाबो बेहाय डिउटियाव थानाय मोनबाना आङो बेखौ बुद्रुनो लायगौमोनलै औ थुनथुलि नोंखौबोथ' बेनो फासायदोंना दा जोंनाव प्रुफसो गैथ'वा नोंखौबो साबित खालामनो थाखाय बेखायनोथ' जै खेबसे हमजाबायना फारि फारि गासिबो माबा बरनखाजोबगोन बिसोरो नों टेनसन लानाङा थुनथुलि जै बिसोर हमजाबाय सानसेबाबो नोंनि जबा फैफिनखागोन नायबाय था नायनोसै आरो सान जोंनाबोथ' आरो प्रुफ गैयाबा जेबो खामानि जाखाया नालाय फरायनायनि खामानियाव ना प्रुफ होननाय मोनसे बुस्थुआ नांखाथारगौ आरो बेनोथ' जाहैबाय ओमफ्राय जोंनि केसआ मा जागोन बिदिबा नोंनि केसखौ नों हायो सान दे जेबो टेनसन लानाङा जासैथो बेखौल' बुंलां ओमफ्राय नोंथ' बै जायगाखौबो मिथिखागौ ना जेराव नोंखौ किडनेप खालामदों जों बै जायगासिमबो लांगोन ना पुलिसखौ बैलाय नोंनि फना सनाया लादोंमोन ना बेखौबो जोङो माबा खालामजोबगोन ना गासिबो हमजोबगोन ना लकेसनखौबो मिथिखागोन माथो जेबो टेनसन लानाङा नों एकदम बुंलांल' नोंजों मा मा जादों जायाखै सब गासिबो खिन्थालांल' आंनि माबायावसो बेफोरबायदि जेबो प्रुफ गैयामोन ना नाथाय नोंनियाव दङ नोंनि फनबो लकेसनखौ हमनो हागोन ना बिसोरखौ हमनो हाबासो स्रां मोनसिगोन आंबो र' थुनथुलि मेम मेम नों आंखौ दाबो मेम गाबज्रिदों दैमारि जानो हागौ नोंथाङा दायो डिउटियाव गैथ'ला नाथाय अब्लाबो नों जोंनि थाखाय मेमानो थागोन थुनथुलि मेम आरो मिथिगौना मेडाम नोंथांखौ जों जोबोद मिस खालामबाय थादों आसा खालामो गासिबो प्रब्लेमा सल्भ जानानै नोंथाङा डिउटियाव जइन जाफिनगोन होननानै थाबैनो नोंथांखौ जों लोगो मोनफिनगोन आसा खालामो मेडाम जागोन दे दैमारि थाबैनो आं गावखौनो गावबो प्रुफ खालामनो नाजाथारगोन आंहाथ' फैनो एसे सम नांबावगोन ना दसे 15 मिनिटसोनि उनाव फैसिगोन मेडाम जागोन दिनै आङो आंनि हासबेन्डनि केसखौ लानानैसो फैदों बेवहाय अके मेडाम सारजों दायो मोजां सावरायदो आबै ओइ आबै आबैलै ओरै फैनाय आबैया दिनै बेंगि जाबायलै आबैलै मानो दाबो फैया दे सनामोन आं भिडिअखौ गाबोनफोरनिफ्रायसो एसे मोजां गोलाव बानायसिगोन लोगोफोर आं दासान्दि बानायथ'नो हाथ'वाखै आरोना मोजाङै माबायदि जाखोथाय भिडिअआ मोजां जा गाज्रि जा जायखिया लाबबाय लोगोफोर नोंथांमोना नायनानै बोरै नांदों खोन्थाहरदो जे नायनो मोजां मोनो
गोबांथार नङाबाबो एसेबाबो जाय जाय माने नेनानै थायो लोगोफोर बिथांमोननि थाखाय दसे सम लाबोबाय मोजां जाय कमेन्ट खालामनो मोजां मोनो कमेन्ट खालामहरदोलाय सनामोन जाय लाइक होनो मोजां मोनो लाइकबो खालामलांबानो जाबाय दै योखिमोन दे होमबा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय